हेल्लो लोगोफोर, जायफोर नोंथांमोना कमेडि भिडिअ नायनानै मोजां मोनो बा एन्टारटेनमेन्ट नायनानै मोजां मोनो, अब्ला नोंथांमोना बिएन प्रडाक्शननि गेजेरजों दिनैसो हगारजानाय बे बोसोरनिनो गोदान कमेडि मिउजिक भिडिअ नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बिएन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैदो, नङाब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशनाव फुल भिडिअनि लिंक होनानै दोनदों लोगोफोर, बेवहायबो थांनानै नायहैनो हागोन। अन्नानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर। थेंक इउ।